everyone, welcome back to my YouTube channel. Angni channel nोंथांमोनखौ फिन बरायफिननाय थाबाय. So लोगोफोर दिनैनि भिडिअआ आंनि माबा आरोना मा होनो रायजोफोरनियावहाय न' लिरनो थांदों. अफिसाव लिंदों आरो थाब लिरखांगोन मोननै बेरा मोनथामसोल' जागोनलै दाख्लै मिटिं जाखालि खिलिनो नुदां. न' लिरनो थांगासिनो ओमफ्राय बेखौनो देखायनो सानदों आरो स' नोंथांमोना नायलांबाय थादो आं देखायलांबाय थानोसै. नै आंजों लोगोसे दङ जोंहानि थुख्ल' बाजै पेपा थुख्ल' नोंबो थांगोन नायलांबाय जोंनि बे टार्निंखि हाबलांनोसै. दा जोंहा मादैलानि न'आव हाबदों आरोना आगै थांफायोनो जोंहा बाजैनि बिनानाव जोंनि बिबनां आगै बेखौ लांफासिगोन जोङो दायो. मिस्ट्रि खामानि मावदों. অকলে নেকি? অকলে. এটা তো হাই. ইয়াৰ আজিলে কিবা কৰি দিছি তাক. হবই यार. थांगासिनो जों न' लिरनो. माबाबो दङ खायमाबो दं. Angkle mau sampai kura. Nung ang ni aktor na. Nunggu? Jawab ini. Oh, nunggu siapa tandang dini? Gugura. Dena. Lindu memang besar. Ini jenis raja batu ada nabi. Con nó kìa kita dong bang gidir no dana yo mà bà dong người đây bảo là nào các bạn sẽ ta ra nạp thằng bên nó đấy Pascalin học được lại Pascalin xây về Aram xuống lên nó đang nó xẻo này vì điểm này mà về đi nó đến này ơi ơiการนี้ไม่ใช่สุภาพไหมberai kasih nih nó hay á xem phun theo con này là khả năng vào lấy bang lên cái cái đây à chỉ có là đi luôn đấy nhiều khi ba làm gì làm gì ba không phải cái này cái này hả
खारथिंबाय थानांगो खारथिंबाय थाबासो खामानि जागोन साहा लोंखांबाय साहा लोंखांबाय साहा लोंखांबाय इसोर खाथिंनो हागोन इसानिया बाहाय हागोन इसानिया बाहाथाराथ' लेन बिनो हागोन लेन बिनो खाथिंनो हागोन साहा लोंखांबाय लोंखाङा लेन बिनो खाथिंनो हागोन दोन हागोन मबाइलखौ नामा बेहा थारमाने गावनो बेस्थ' खालामनानै लेन बिनो खाथिंनो हानाय नङा इसोर बिदि होना लादो गथ' उन्दै आरो भेजालियो लेन बिमाया मानो होनांगौ नोंसोरलाय मा खालामदों नोंसानिया हागोन मा खालामदों इसानिया हागोन लेहान बिमायानो हानाय नङा दा नोंसोरनो लानांगोन साहा लोंखांनानै जिरायदों आरो गथ' मानसि दै रोगानो लांफैनो गावसोर जानोबा गय फाथै नागिरो जोंनोबा होआ ओइ माबानांगोन र' बायबाय होबावनांगोन जकात रायजोनि खामानि रायजोनि महिलाफोरनि महिलानि आइजोफोर आगर माव महिला महिलि लिरबाय नामा सोरबाफोर दैया लां दै नाङा दै नांखागोन लां लिरजादों ना दै हो नाटांगि हालाबो खायसे ओइलाय इमान साफा जाबायानो रस' इखिजानिया गावसोरनो हाबबाय थागोन माला मावना होनो नागिरो लायनि मोजांखौनो मावनो नागिरा हा हर हा गोलैगोन नै जोंनिया मा होनो रेशमा बेगर होनोमोन ना थुख्र' नों इदि हमना थाबालाय आं बोरै जानो आरो खेरख'लायनाय लोगोसे सानैबो हाजाया हामसि दोंखायोमोन बेदर लाबाय आङो जाला एसे जादों दादि उरलाय लखबनानै जाबाय दे फैदो थांसै स' लोगोफोर जों मोनफैबाय आरोना न'आव दायो भिडिअखौ बेखिनिनिफ्रायनो दोनथ'नोसै आङो लोगोफोर बाय बाय लाभ इउ अल